फैनाय लोगो लोगो जाथारलायबाय लांदो नामा खाजा लाबोदों ना नोंनो थांदो आखिम हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नोंथांनि सेराव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय थ' नायलांबाय थादो नै बेरे फुंजानि दा 7:30 जादों आरो ना ओंखारबाय आङो थेवबो नै बिदानाव दा थांनो नागिरदों नालाय ओमफ्रायहाय दा बेजों थांफानोसै आङो ससे कारिगावसिम बेनिफ्राय कारिगावनिफ्राय ओरै थांसै आरो ना गारि लानानैहाय बे कारिगावसिम क'क्राझारनि बास गाखोगोन जाहैबाय आरो ना गसाइगावनियाहाय माने माबा फुंद्रायाव खारो नालाय ओमफ्राय हास्लाबा जायो बांद्राय थांनानै थाहैनायखौलाय माने एफा फुङाव थांनो होननानै बेखौनो एसे दा 8:30निजों थांसिगोन आरो ना थ' होमबा दिनै एसे जागायनोसैलाय होननानै सानबाय आङो ओमफ्रायहाय ब्लगखौहाय नायलांबाय थाबानो जाबाय आरो जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लांग्रोदो बेनिफ्राय भिडिअखौ नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय आङो बिराद दुखु मोननानै माने रागा जोंनानै ब्लगखौनो खालामनो बाहां जाथारदोंमोन माने दाख्लै जा भिडिअ होदों बे ससेयानो गैयामोन ना एकदमबारे बायहेरायाव थांलायबाय जोङो एकदमबारे बिराद मोजां इन्ट्रेस्ट जागुलायबाय जोङो बयबो दा बेनो ससेयानो भिडिअखौनो गैया बयबो बुंहरदोंमोन ना सोरबा नायनायफ्राहाय माने भिडिअआ मानो जायाखै होननानैहाय आं बिराद दुखु मोनदों आरो ना आं मोनथियाखैमोन इडिट खालामनानैथ' आं ओरैनो नायोमोन खिन्थु ओइदिनखालि नायनायानो जायासै ओमफ्रायहाय हास्लाबा जानानै ओरैनो आपल'ड खालामबाय आङो दाना आपल'ड खालामखांनायनि उनावसो बिदानाव खिथाहरबाय जे ओइ नोंनाहाय मा होनो भिडिअआ ससेयानो गैया होननानैहाय दा दसे पाब्लिकनिफ्राय प्राइभेट खालामनानै दोनथ'बाय आरो ना आङो ओमफ्राय है आं मिथिलाहाय जा रागा जोंबाय आङो हारसिङैनो मा जाबाय थायो आंनाव नायनानै आं रागायानो मा जाथारबाय होननानैहाय बिदिबाथाय खालि माबा साननानैहाय आंनावल' मानो बिदि जायो होननानै सानो आरो ना आङो जानो ओमफ्य ओइ जेबो नंला थाथोंसै बेनो गैखालाबो भिडिअआबो दानजोबखायो नालाय आङो दसेनो जै इडिट खालामखांबाथाय थ' होमबा थांग्रोसै नै गाखोबाय बिसोरबो हाखु दाखु जाबाय आरो ना फासो सिगां हनै थालाहैबाय फैद' ओंखारद' मानो बोरै थांसैनो ओंखारदो ओइ बिदि जाया ओंखार फैदो औ दा फैबा गाखोगासिनो नै गस्ला गोदान गानहैगोनथ' गाज्रि नुथारो ना हनै गाज्रि नुथारो ओंखारदो औ गस्ला गोदान दंखायो जोंहा बाम जानोसै बाम दोनो गाखो मोननो मिराबबाय फैदो ayo pada खिन्थानोसो बावदोंना ब्लगावहाय आंना नै दिनैनि ब्लाउस गाननायाहाय आं सुनाय होननानैहाय र' माबायदि सुदों नायदो नै मिनिस्टिक हरलाय ना ओरैहाय जायोलै आंहा नै खेबनानै नै आं जाहराखै आंना मिलायहैयानो आखाइ मोनसे लादो दे बेजों बेहाय गुदुं गालदांनो सिनिसफ्रा र' एसे देखायनि आं ओरैजोंबो बेबायदि सुनानै लादों आङो फार्स्ट टाइम सोलोंजेननायसो सुफेराखैमोन बेनो फार्स्ट टाइम आरोना आंनि एमब्रयडारि सुनाया नै गथालाय माबायदि नुदोंथाय आंहा मोजां मोनलायबावदोंसो आरो आलदा सुनायबावगोन आङो र' सोलोंनो बिराद बुरजा बुस्थु लाबोखाबाय आङो माने सुनोहाय खुन्दुंफोरखौहाय मा सुनो गोसोआव दंखासै आरोना मोननै मोनथामसो गोसोआव दंखासै दा बेखौ सुनानै लाग्रोजोबसै आङो ओमफ्राय आं गानजोबगोन आंनो नै जोंदोंना नै ओरैजोंबो फारसेजोंबो नुहुराखै नै फारसेजोंबो एखेखा सिम्पोल कालारनि नैबेल' कालारनि नैबे मिक्स कालार ना बे मिक्स कालारनि बेखौ सुबाबो मोजां नुगौमोन नै आङो होलाजोबफ्लांबायसो जायखिजाया नै बेखौ होनायखायसो बे दख'नाखौ गाननो मिलायबावदोंसो ना होनायखायसो ओंखायनो एसे फाख्रा सिख्रा होबाबो माने मिलायो आरो ना माजों मा गानलाबायनो जोंहा दासो नै आधा घन्टा नांबावगोन ना आधा घन्टानि एसे बारा कारिगावआव थांनानै नै दिनैसो गेटखौ खाथियाव नुहैसिगोन फट' लानांगौ नेक्स्ट टाइम मोनबा दिनैसो गेटखौ खाथियाव नुहैसिगोन आं दाबोनो कारिगावनि गेटखौनो दाबोनो नुवाखै माने फट'आव नुगासिनो मालायनि भिडिअसफोराव नुगासिनो ओमफ्राय दाख्लिहाय जे ओरै बङाइगावआव थांनायाव नुलांबाय ओमफ्राय बेल'
बे गेटआवल' नायफैनो बोरै फट' लानो थाखायल' ओंखायनो दिनै चान्स मोननायावनो एसे लाखानोसै दा नायखानोसै मोनसिगोन नै आधा घन्टासो उनावनो नै जायगाया मोनफैबाय नै बै खाथियाव एसे थांसै आङो गारिया दानो फैथ'आनो बेना आंसो थांग्रोनो मोनलायसिगोन दासो क'क्राझारनिफ्राय खारबोदोंनो आरोना नै मोजां नाहराबा बारसै बैयाव एसे खाथियाव नायथारनि बयनिबो माबायावसो भिडिअ'आवसो नुयो ओमफ्रायहाय फट'फ्रावसो नुयो आंहा दिनैसो फैफेरनो मोन्दों बेखौ बानायखांनायनि उनावहाय नै गल्डेन लांगुरबो दङ ओरैजोंहाय मा दं नायसै आङो दिनैहाय नै बेयावबो हाबनानै फट' लायोथ' मानसिफ्रा ओमफ्राय बोरै हाबनो दे बेयावहाय हाबाहाय जिरायनानै लानोसै आङो नै जोहोलाव दैमालु बियो दैमालु जोहोलाव ओरैजों क'क्राझार थांनाय नै गल्डेन लांगुरा बेनि गारि फैजासे बेखौनो नायबाय थानोसै र' नेबाय थानोसै जा मोजां नै आर'नाइ खाम होनो सिफुं दं सेरजा दं आर'नाइ दं खाम दं ओमफ्रायहाय बायखोन्दा नोगोरनि बैयो ओमफ्राय नै गल्डेन लांगुरजों लायनि फट'थ' लाग्रोदो दे बेयाव लाग्रोखानोसै ना दा फैबाय थाला र' फट' लाग्रोखानोसै आङो नै जा फट' लागाजोब्बाय बयबो नायजोबनायखाय नै लाजिबाय नै बिनानावा आंबो एसे लाजिदों होमबाबो आंहा नै खेबनो लुगैनानै खेबथारबाय आरोना नै उन्दैबासोमोन बेयाव गाखोगौमोन आङो हा बाबाया अबाय थाखोथाय बैजोंसो थाबाय नै फन हरनानै लेंहरदो दे नोंबो फट' लानो नामा बेयावहाय जोहोलाव दैमालु दं होननानै बुंहर मोजांथ' जायगाया जों मालायनि जायगायावसो बेबायदि फट' लाहैलाबायो जोंनि जायगायाव बेयावबा फट'खौ लानो लाजिलायोना मालायनि जायगायावबा जोङो एकदम एसे माबा डिजाइन बिदि बिफां थानायफोराव जोंनो खेबजालाबायो नङा होमबा ओमफ्राय जोंनि जायगायावबा नै जोंनि जायगायावनो बेसेबां मोजां दङ गेट हाबग्रोमोना एफा साइज मोजां नै बेयाव फट' लायाबालानो थायोना मालायनि जायगाखौल' मोजां नुहुरो जोङो जोंनावनो मोजां दङहाय नै नायोबा बाबाखौ लेंहरदों नै फट' लानो नामा होननानै बेयाव फट' लानो लुगैयोना बेसारा नै बाबायाबो फैबाय दैमालु जोहोलावजों फट' लानो फैदो होननानै लेंहरदोंमोन जोङो नै फैबाय बेहाबो बेयावहाय ओरै जों नै बेयाव फरा दंजोबखायो मा दङ केन्सार सेन्टार नै जेडि रड क'क्राझार जेडि रड नै क'क्राझार सोरखारि फरायसालिमा थांनाय लामा मोजां जादों दे लाखादो नोंहाबो बैयाव दे नोंसोरलाय आंजों खेबगोन दे औ नैबेयावबो लादो दैमालु जोहोलावजों औ दे मोननैसो खेबना होलाय नै खेबग्राया नै खेबजाग्राया नै बेवहाय लानो थिनदों जोङो बेयावबो लादो बै गेटआव लाखांबाय दासो बेयाव लाहोफिनबावबाय बैयाव गल्डेन लांगुरजों लाहैला लानांगौना गासिबो जेरावबो मालायनि जायगायावबा लायोना जोङो फट' ओंखायनो जोंनि जायगायावबो लानांगौना मोजां मोनथारदों आंहा मालायनाव नुनानै आयौ जोंखौ अबे जायगानि मानसिफोर सानबायगोनहाय सानसिगोनहाय बिसोरो जा नायबाय नुफेराखै नामा होननानैहाय नुफेरबाबो लानांगौ हनै खाम जथा गासिबो दंजोबथारो बिराद इन्ट्रेस्टिं बिराद मोजां मोनदों आङो जायखिजाया गेटखौहाय बिदि खालामनाया बिराद मोजां जादोंहाय नै बेयावबो खाथियावनो फैथारबाय जों नायखोलायनाय लाथारदो दे ओरै नायखो हरलायनाय आयौ नायखो हरदो ओरै जों औ
लाखांबाय जोंहा फट' सट' एकदम लाखांजोब्बाय दा आङो थांसै बे थांसिगोन आं थांग्रोसै मोनबानो थांसै आंहाबो बेहा दा नेबाय थादोंसै बेबो दां जा लासै लासै सानलाङो दा ओरैनिफ्राय फैबा मोजांसिन जायो बङाइगावनिफ्राय उनिस बाय बाय थांनोसै जायगा दङ द' ओमफ्राय दिनै फार्स्ट सफैबाय आरोना रावबो फैयै समावनो ओमफ्राय माने थाब फैनाय जाबायना ओंखारबोनाय जाबाय थ' आङो ब्लगखौ गोलाव खालामबाय थाला नामा बेयावनो दोननोसै होननानै सानबाय आरोना दिनैनि ब्लगा एसेखिनियावनोसै आङो दसे ओरैनो लाबो होननानै सानदोंमोन आरोना ओमफ्य लाबोबायबो बेयावहाय थ' बेखिनियानोसै लोगोफोर बे भिडिअ लोगोफोरजों बाय बाय फर वाचिं